एसे गरम मोनस्रोनानै सियाराव ज'दब फैलायबाय आं लोगोफोर ओंखायनोथ' मानसिफोरजों बेफोरबायसा खामानि दामानिखौ बानानै खारजायोहाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाखिनाय थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर दिनै माने बिराद अखा आरोना हरनिफ्रायनो अखायानो अखा हरावबो हरसे हादो ओमफ्राय नै सानावबो सानसे आरोना लोगोफोरनो हानायानो हानाय पुरा माने दै थाजोबलायदो आरोना दै थायि जायगायाव माने दै थाजोबलायदो आरोना लोगोफोर होदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ओमफ्राय लोगोफोर नै सिदा सिदि माने माइरं जावबाय आं लोगोफोर माइरंआनो माने बैसागो मासावनो माने जोबनानै होबाय आरोना उपाय गैया माथो खालामनो ओमफ्राय आङो माने दुंग्रा मोनसेल' जावदोंमोन आरोना बैसागोआवहाय बांद्राय माने मोसानाय मुसुरनायबो गैया आरो होननानै जानो हान्थाखिनिखौ माने दुंग्रासेल' आङो जावदोंमोन ओमफ्राय दुंग्रासेया मास मोनसेयानो थाङासैहाय लोगोफोर माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय बांद्रायसो जायो ना मायोथाय लोगोफोर दसेनो दुंग्रासे माइरङा जोबो आरोना बोराय बुरै फिसाला सासेयावनो साथामजोंनो इसेबां माने माइरं जोबो ओरैनानै आङो माने भाबिबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो बे माइरंखौहाय माने जावस्रोखाना दोन्दोंमोन आरोना गुन्दैखौ आङो मिल गेदेराव लाङा नालाय लोगोफोर मिल फिसायावनो सौवो ओंखायनो माने गुन्दैया बांसिन फैयो आरोना ओमफ्राय जावनायावनो एकदम मा होनो आखाइ देनाफोरा लोरिलायलाङो आरोना लोगोफोर माथो खालामनो आरोना ओमफ्राय आङो दसे माने गथ'खौ बिबै लाहानाव दोनथ'हैनानै ओमफ्राय नै आङो जावसिन जावनानै लाबाय आरो ओमफ्राय बिराद अखा लोगोफोर अखाजोंनो माने आङो भइसखौनो होनाय जाबाय आरोना लोगोफोर अखानि कारनावनो माने मोजाङै खोनाया आरोना आवाजफोरखौ ओंखायनो आङो भइस होनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन आरोना गाज्रि दासान ओमफ्राय लोगोफोर बिराद माइगाबबो दङ आरोना ओमफ्राय आं बेखौ सालिबायल' आरो माइरंखौहाय ओमफ्राय बिराद माइगाबबो दङ ओमफ्राय लोगोसे आरो गुन्दैबो दङ ओमफ्राय जावनोलाय बिराद खस्थ' जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो खालामबावनो रावबोथ' गैला बिखुनजो थानायमोनब्ला खाथियाव बिखुनजोआसो जावना होगौमोन दा बिखुनजोआबो न'खर गारनानै बा न' गारनानै फैबाय थानो हाया बिहाबो जावना होफैनोबो ओमफ्राय आङो आरो बांद्राय माइरंखौ मोजाङै जावनो रोंसारखाया आरोना ओरैनो माने बुरै गारनायसो आरोना लोगोफोर नामावल' बुरै ओमफ्राय माइरंखौ आङो बांसिनानो जावखायामोन न' गाहायाव थाबाबो आइयानो बांसिन जावखायोमोन ओमफ्राय आङो दायो नै जुदा जाना फैनानै माने जावनो सारनो रोङा आरोना सान्द्रिफोरानो माने सालिबाबो माइगाबानो सायाव उन्थिया जायो आरो ओमफ्राय मा बुंनो आरोना उपाय गैया दा हारसिं न'खर जाबाय जिहेथु होमबा बेफोरबायदि अखाबाथाय आङो मावनोबो बायो जानोबो बायो देहाय लोगोफोर ओमफ्राय मा संगोन मा सङा नै फान्थावखौनो खाना लानोसै आं लोगोफोर फान्थावा माने जि मोजां थायना दङ नै मोजांथार नै लोगोफोर ओमफ्राय आङो फान्थावखौनो खानानै दिनै संनोसै आरोना अखा बोथोरावलाय माथो नागिरबाय थानो ओमफ्राय नै जि अखायाबो दसेबो गारथारा आरोना मैगं थाइगं नागिरनोनो माने सान्सआनो होआ आरोना लोगोफोर पुरा पुरि माने सानसे हाबाय आरोना फैनाङाबा नोङो अखायाव फैनाङा ना आं फान्थाव खानि नै फान्थावखौनो संगोन आं दिनै फान्थाव आलु बुट होनानै संगोन आरोना लोगोफोर नै फान्थावाबो थुमफ्रिबो दङ ओमफ्राय दा आरो फान्थावाबो बिफाङा बोरायबाय नालाय सेहेराफोरा बांद्राय मोजां नंला दै लोगोफोर देग्लाय माने बोथोरा बिराद मोजां जागोन खोमाहायनो लोगोफोर दैज्लाङाव माने अखायानो अखा आरो ना मा होनो सिगाङाव हानानै माने गगारजोबनानै उनावहाय गायनो लागायावसो लांख्रां खालामगोन नामा मानसिफोरखौ खेथियकफोरखौ ओमफ्राय दा हमनानै मोननाय लांला लोगोफोर बिराद अखायानो अखा आरोना अखायानो मथा मथि मास मोननैनि बारबायानो खोमा ना लोगोफोर माने हानायानो हानाय आरो नै जिबायदि हागासिनो दाबो दैज्लाङा एबार माबायदि जागोन खुनु माने मिथिना मोनला आरोना गाज्रिसो जागोन ना मोजांसो जागोन उनावहाय माने खरानसो जागोन ना मागोन दा हाखाजोबना लानानै मिथिलाय लांला आरोना लोगोफोर गासैदि नोंथांमोननो मोननायखौल' देखायबाय दै लोगोफोर अखा बोथोरावलाय माथो संनाय खावनायखौ देखायबाय थानो होननानै आङो आरो निरामिसखौलाय माथो देखायबाय थानो होननानै नै लोगोफोर मोननायखौल' देखायनाय जाबाय आलु फान्थाव ओमफ्राय बुट आरोना लोगोफोर नै बिराद गाहाय लोगोफोर अखाया दिनै सानसे गारनाय नङा खोमा हागासिनो हरावबो हरसे हादो आरोना लोगोफोर नै मोनबायबो नै जि बरिया मोनखाबाय ओमफ्राय आरो बुट बाथोन इसे देना लाबाय लोगोफोर मानो होनबाथाय निरामिसाव माजों खहाबगोन माजों खहाबा जालायलाङो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै बुटखौ आरामसे बाथोन देबाय सामब्राम होनानै ओमफ्राय लोगोसे हाइजें होनानै आरोना लोगोफोर एसे गरम मोनस्रोनानै सियाराव ज'दब फैलायबाय आं लोगोफोर ओंखायनोथ' मानसिफोरजों
बेफोरबायसा खामानि दामानिखौ बानानै खारजायोहाय लोगोफोर मालाय हनै गोदान गोदान नागिरनानै खारो सोरबा बायदिया आरो फिसा गोनांफोरानो खारलाङो सोरबा बायदिया आरो बिदिनो मावनानै दांनानै जानो बानानैसो खारनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरखौनो माने कन्ट्रल हायाबा माबोरैथो संसार जागोन नङा होमबा लोगोफोर कन्ट्रल थानांगोन दायो हौवायाबो बुजिनांगोन हिन्जावाबो बुजिनांगोन आरोना नांलाय खमलाय जानानै बेफोरबायसानो गन्डगल जाबाय थाबाबो बहाथो संसार जानो नङा होमबा लोगोफोर नै दासान्दिथ' आरो सानफ्रामबो होनबाबो जायोना लोगोफोर सानफ्रामबो माने दिनैबो गाबोनबो फाथैलाय बिसिनाय भिडिअ आरोना सानसेयाव मोनसे बुंब्लाबो जायो नङा होमबा लोगोफोर फाथैलाय बिसिनायनि माबाखौ भिडिअखौ माने भाइरेल भिडिअखौ सानसेयाव मोनसे नुसै आरोना मानि थाखाय बेफोरबायसा जालांखो जोंनि बर' हारियाव बर' समाजाव आरोना दिनैयो माबानिफ्राय आरोना माने बांद्रायनिफ्राय बांद्राय बहुद माने नुबोगासिनो दं आरोना नोंथांमोना जोंथ' गोदो माने नुफेरामोन गोदो उन्दैफोराव जों इफोरबायसा माने नुवामोनानो दे प्राय ओमफ्राय दा नै ससियेल मिडियायाव माने मबाइलफोराबो गिदिर जाबाय नालाय लोगोफोर मबाइलफोराव माने भिडिअ खालाम आगारसै आरोना बयबो ओमफ्राय बयबो माने नुखायो आरोना भिडिअ खालामनानै आगारब्ला ओंखायसो माने जोङो दायो बारानि सायाव बारा जादों ओरैनानै नुनो मोन्दों खिबाजाय गोदोबो माने दंमोन गोदोनिखौथ' गोदो माने मिथिला आरोना गामिनि जाथाय गामियावनो माने थायोमोन आरो ओमफ्राय दाथ' आरो गामिनि जाथाय गामियाव थाला सब माने गोसारजोबसै आरोना ससियेल मिडियानि गेजेरजोंनो ओमफ्राय लोगोफोर नै दिनै आरो मैयानिफ्रायनो आरोना दिनै नङा मैयानिफ्रायनो माने नुगासिनो दं आरोना फाथैलाय बिसिनाय ओमफ्राय लोगोसे खानाय सिननो नागिरनाय इफोरबायसो आरो खानायखौ माने सिनाखैबो होननानै सासे गामिनि गावसोरनि आफादगिरि ना मा जायखिजाया दैदेनगिरि ना मा जायखिजाया बुंदों आरोना खानायखौ सिनाखै नोंथांमोना माने गोनो गोथो जानो नाङा होननानै बुंदों आरोना मोनसे भिडिअनि गेजेरजों बिथाङा माने फोरमायदों नोंथांमोना माने गोनो गोथो साननो नाङा खानायखौ सिनाखै सिननोसो नागिरदोंमोन बेफोरबायसा आरोना ओमफ्राय माने गुबुन हौवाजों थांनायनि थाखाय माने हौवाया लाना फैनानै फाथैलाय बिसिनाया जादों ओरैनानै माने फोरमायदों आरोना ओमफ्राय जिखिनि हक माने गामिनि जाथायखौ माने गामियावनो लाखिनांगौ होननानै आंबो माने भाबियो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायखिजाया दैदेनगिरि बा सालायगिरि बा रायजो राजानि बा सालायगिरिफोरा माने बुंनानै दोनखानांगौ आरोना भिडिअ लानाङा बा बिदिनो केमेरा थिखांनाङा बा भिडिअ मबाइल दिहुननाङा भिडिअ लानो मोना गामिनि जाथाय गामियावनो थानांगौ बेफोरबायसा माने एलाव होना दोनखानांगौ आरोना लोगोफोर रायलायग्रा बांहोलांनाय लोगोफोर लेब रायलायगासिनो ओजा अरा गोमोरलांगासिनो आंना इनो मोनासि सम आरोना बेलासि सम माने दिंखिया सायदां लोगोफोर हरनि थाखाय माने भिडिअआ माने मोनासिनिबो जागोन ओमफ्राय माबानिबो जागोन आरो फुंनिबो लोगोफोर माने भिडिअफोरानो माखौ होगोन माखौ दोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिंखियाखौ अमानो लाबनाय फाजिनो माने मानसिनोबो सायगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माथो हराव माबा दिंखिया जानो हामानो खायसे मानसिफोरा बुङो आरोना ओमफ्राय आंबो खिन्थु मिथिया आरोना हराव दिंखिया जाब्लाथाय मा जायो बेनिफ्राय खायसे मानसिफोरासो होनो आरोना मोनायाव दिंखिया जानो हामानो मा जायो बेखौबो खोथाया आरोना सोरबा खायसे मानसिफोरानो माने बुङो आरोना गामिनि मानसिफोरा हराव दिंखिया जानो हामा हरावसो जायो ओरै होननानै बुहुत मानसियानो माने होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा कारनाव दिंखियाखौ मोनासेयाव जानो हामा बेखौबो आं मिथियाहाय लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथियोब्ला अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मानि थाखाय दिंखियाखौ हराव जानो हामा आं खिन्थु मोजां मिथिया ओमफ्राय मोजां मिथिबाथाय आंबो जाया आरोना हराव दिंखियाखौ ओमफ्राय आं मिथियैनि थाखायनो माने बुंबायल' थायो मानसिफोरा हराव दिंखिया जानो हामा जाबाथाय सानावनो जा ओरै होननानै बुङो नालाय ओमफ्राय आङो मा जायो बेखौ फुल माने मिथिया आरोना ओंखायनो आङो जानाय जायो आरोना लोगोफोर हराव बांसिनानो हराव जानाय जायो बेलासियाव खाबाय ओमफ्राय हराव जाबाय इफोरबायसा आरो ओमफ्राय माब्लाबा आरो फुङाव खाबाय ओमफ्राय मोनासेयाव सायनो सोलाबाना दिंखिया सायनायाथ' अनेक माने खामानि नङा होमबा लोगोफोर दिंखिया सायनाया माने थाबनो जाया ओंखायनो माने बांसिन बेलासियाव सायनानै हराव जाजानाय जायो आरोना लोगोफोर बेखिनियानोमोन दे लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बाय